Lastnya last naman ko vlog kan sih. Ayo kok sister deh. Jirena mati mendeng ada mana orang nih sister ada. Jemani macam mendeng. Jaru mendeng. Macam masalah ni mengenai jirai dengan dosa. Tadi jirai dengan. Beribah mesti mengkaring nama. Orang nih subscribe kalna hudu. Ini uno. Hah? Uno ini. Oh, Bye. Bye bye lah. Hello guys, जोंना दिनै जोबनायनि लामायाव फैबाय नोंथांमोनखौबो आरो बरायफिनबावबाय जोङो दा मोसानो थांगासिनो आरोना न'खरथाम न'खरब्रैल'सै ओमफ्राय नोंथांमोना मोसानायखौ नायनो गोसो दंब्ला खिन्थानोसै बै नै मानसिफ्रा एसेल' नुदोंलै इदिखाय लाइन आं सान्दुंखौ बिराद खस्थ' मोन्दों नायनो हायाखै आं सान्दुंखौ ओंखायनो होथेदोंमोन आरो ओइ नै मानसिफ्रा साथामल' नुदों आंखौ लाइन माने उन थाबायदों नालाय साथामल' नुदों मानसियाबो गोजौद्रायना आङो नै ओरैजाय आखाइजों होथेजोबना लादों ओंखायनो मोखांखौ नुवा माने न'खरथाम दङ मोसानो ए न'खरथामनि गेजेरावखौनो खिथाना एबा खिथानोसै बिदाङा फट' साफायनोसो माने बेस गोसो जादों आरोना सिख्लाफोरखौ साफायगासिनो नै ओमफ्राय दासो मोनबाय आं बिदि लाखासै हाय होनांगौ ना गासिबो बैसागु मोसानो मादि मोनदों मोजां मोनदों गाइस ना बादि मोसागासिनो आरो माने मोसानाया सोलिबाय दं दिनै लास्टखाय बयबो बिथाङा मादि मोनदों बैसागुआ Bye.